गोजोननाय मोन्दों। दा दुलाराय बर' फरायसा आफाद आम्बागाव आन्सलिक कमिटि बिथांमोना बे आम्बागाव ओनसोलनि 6था बर' मिडियामनि स्कुलफोर दङ। बेहाय जाय बिथांमोना देग्लायनि मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन, सेकेन्ड डिभिजन आरो थार्ड डिभिजन, लोगोसे स्टार मार्कस बा डिस्टिंसन मोन्दों, बिथांमोनखौ दिनैनि बरायदों। आरो बे थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा, खारन थांनाय बोसोरनिख्रुइ देग्लाय जोंनि जिथु मेट्रिकनि रिजाल्ट, बे मेट्रिकनि रिजाल्टआ कम्पेरेटिभलि मोजां होननानै बुंगोन। खारन जों एकाडेमिक काउन्सिल, डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसन, लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि नारा नाथा नाजाबनायाव दिनै बेसिम पजिसनाव जों सफैनो हादों। आं मिजिंथियो जे उन बोसोरफ्राव जोङो आरोबाव बेनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनो हागोन। खारन जोंहा दिनै देग्लाय बोसोरनि मोनसे थांखि दंमोन जे जोङो रावखौबो जोङो नागारलाङा। बे हिसाबैनो जोङो खुनु स्पेसियेल टेस्ट एग्जामबो जोङो फाथियाखैमोन, खिन्थु जोङो टेस्ट एग्जाम फाथिदोंमोनब्लाबो जे 12,000 एबभ जि फरायसा फरायसुलिफोर दङ, बिसोरखौ जोङो एलाउ खालामदोंमोन। आरो बेनिनो 11,000 स्टुडेन्टफ्रा एग्जाम होदोंमोन आरो दिनै बे फिथाइखौ जोङो मोननो हादों। आरो मिजिंथियो जे बिब्दि नारा नाथा नाजाबनायनि बेलायावहाय फैगोन बोसोरफ्राव जों आरो बेनिख्रुइ साबसिन आरोबाव रिजाल्ट खालामनो हागोन होननानै आं सानो। जाय बिथांमोना दिनै मेट्रिकआव फेल जानानै थाबाय, बिथांमोननि थाखाय मा मेसेज जागोन? बेराफारसेथिं देग्लायनिफ्राय मेट्रिकखौ दोनथ'नाय जासिगोन होननानै जों मिथिनो मोनदों। आं बे पलिसिखौ आं दासिमबो मोनथिया, दासिमबो कनफार्म जायाखै। खिन्थु जाय बिथांमोना फेल गोग्लैदों, मिन्स 35% फरायसा फरायसुलिफोर, बिथांमोनखौ जोङो दुखु मोननांगौ होननानै बुंनाङा। मानसिनि लाइफआव फेलियार आरो साक्सेस होननाय बे मोननैया थाखायो। गथिखे आरो मोनसे बाथ्राबो दङ दे "Failure is the pillar of success"। गथिखे जों बै जायफोर फरायसाफोरा फेल गोग्लैनानै थादों, बिथांमोनखौ जोङो रिच आउट खालामनो थाखाय जोङो नाजागासिनो दङ। जोंनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे फोरोंगिरिफोर बिथांमोनखौबो आङो खावलायदों जे बिथांमोना जाय फरायसा फरायसुलिफ्रा फेल गोग्लैदों, बिसोरनि न'खर न'खर थांनानै बै फरायसाफोरखौ जाहाथे आरोबाव इनकारेज खालामो। बे मासेयाव दिनै बर' बिजोंजों फरायनाय सासेबो फरायसायानो दिनै मासे आवगायनो हायाखै। बे बेलायाव बिजोंनि मोनसे जेंनाफोर दं नामा बेयाव? आङो बिब्दि जेबो साना, खारन बिजोङा खुनु दिनै जाहोन जानो हाया। खारन आंबो सासे बर' मिडियाम फरायनानै मेट्रिक आनजादखौ मोजाङैनो पास जादोंमोन। गथिखे आं मिजिंथियो जे न' डाउट नोंथांमोना मिथिगौ जे मोनसे समावहाय जोंहा बे एलेकाया, बे जिथु बिटिआर एलेका, बेयो मोनसे थासारिया बांद्राय मोजां नङामोन। दा बिटिआर एकर्ड जानायनि उनाव मोनसे थासारिया साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दङ। आरो बे हिसाबैनो जोंहा रिजाल्टआबो साबसिननिफ्राय साबसिन जाबोगासिनो दङ। आं इयुनावहाय लागै डेफिनेटलि जुदि बिदि मासि आवग्रिनाय जुदि थायोब्ला, डेफिनेटलि उन रोखोमाव जोंनि बर' मिडियामजों फरायनाय फरायसाफ्राबो मासिखौ आवग्रिनो हागोन होननानै आं सानो।